हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै बर' राव रोङै बर' सुबुंफोरखौ बर' राव सोलोंनो थाखाय थिसनथाइ होजानाय फोरोंगिरिफोरनो बिजाब रानना होनायजों लोगोसे फोरोंथाइ होदों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बर' रावखौ बुहुमाव गोसार होनायनि थांखिजों आसामनि खना खनलायाव थानाय बर' राव रोङै बर' सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि माखासे जायगायाव फोरोंथाइ मिरु गायसनदों बै फोरोंथाइ मिरुफोराव फोरोंगिरि महरै थिसनजानाय फोरोंगिरिफोरखौ गुवाहाटि नोगोरनि समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालि बाथौफुरि गरसकआव बिजाब राननानै होनायजों लोगोसे फोरोंथाइ होनाय हाबाफारि लानाय जादों बे फोरोंथाइ होनाय हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर अनिल बर' पान्दु फरायसालिमानि आखान्थि बिबुंगोरा प्रणब ज्योति नार्जारि तामुलपुर जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि डक्टर रुपाली स्वर्गियारि आरो CIIL मैसुरनि बिबुंगोरा डक्टर अलिन्द्र ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो बे फोरोंथाइ होनाय हाबाफारिया साननैनि थाखाय जायो मख'नो गोनांदि आसामनि सराइदेव हजाइ डिब्रुगड़ सनितपुर गलाघाट खोला कामरुप नगाव लखिमपुर गुवाहाटि आरो बिश्वनाथ जिल्लाफोराव गाहायै गं 16 बर' राव फोरोंथाइ मिरुफोरखौ गायसननाय जादों आसामनि लिडुआव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों बै जाथाया आसामनि लिडुआव थानाय आयेन बेरेखायै खैला जावग्रा जायगायाव जादों खैला जावग्रा गुदुङा हा गोग्लैसिनना गोथेनायनि जाउनाव साथाम खामानि मावग्रा सुबुङा खैलानि गुदुं सिङावनो गोथे जानानै थानो गोनां जायो मख'नो गोनांदि रबिबारखालिनि हरनि 12 रिंगासोआव साब्रै खामानि मावग्रा सुबुङा खैला जावनो थाखाय बरगलाय आरो नामदांनि गेजेराव थानाय टिकक वेस्ट माइनिंआव थांदोंमोन बिसोर साब्रैनिनो साथामा खैला जावग्रा रेड हलाव हाबदोंमोन आरो सासेया बायजोआवनो खामानि मावदोंमोन हाबनायनि दसे समनि उनावनो खैलानि गुदुङा हा गोग्लैसिननानै होथेनानै साथाम खामानि मावग्राया गोथाङैनो फबजायो गुदुं सिङाव फबजानाय साथाम सुबुंफोरा जाबाय फारियै जन आरो फिनाल मेघालयनि आरो सासेया नेपाल भोजपुरनि दावा शेरपा होननानै मिथिनाय जादों मख'नो गोनांदि पुलिस बिफाना जाथायखौ खौरां मोननानै हरनि समावनो जाथायसालिसिम थाङो गुबुन फारसे आयेन बेरेखायै खैला जावग्रानि बिगोमाया खारखुमानानै दं होननानै मिथिनाय जादों बङाइगावआव बेरफ्रुसार बोखांनो हादों मोनसे गिख्रंथाव जाथाय बङाइगाव पुलिस बिफाना आखाइजों बानायनाय बेरफ्रुसारजों लोगोसे बांलादेशनि रांबो बोखांनो हादों फोरमायनाय बादिब्ला 26 मेनि हरनि समाव मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै बङाइगाव ककिला पुलिस थानानि सिङाव थानाय गलापारायाव SDPO कर्णब पाटवारिनि दैदेननायाव अभयापुरी पुलिसा हजरत आली आरो आहेर आलीनि नखराव सिग्रोमहैदोंमोन बै सानै सुबुंनि न'आव सिग्रोमनानै गोबां बिबांनि बेरफ्रुसार बानायनायाव बाहायग्रा आइजेंफोरजों लोगोसे मोब्लिब बानायनायाव बानायग्रा गोबां मुवा बेसाद 20 मिटार गोलाव मोब्लिबनि तार आरो गासै नोगोद 1285 बांलादेशनि रां बोखांनो हायो मख'नो गोनांदि बै बोखांनो हानाय मुवाफोरखौ नुनानै माबा मोनसे गेदेर गाज्रि खालामनो थांगासिनो दं होननानै पुलिस बिफाना सन्देह खालामदों हाइलाकान्दियाव सासे डकाइतखौ दिनै पुलिस बिफाना गावथारदों काछार जिल्लानि हाइलाकान्दी टाउननि गेजेरावनो पुलिसनि गुलियाव सासे डकाइतआ जिउ गोमानो गोनां जानायजों लोगोसे सासे लोगोखौ काछार पुलिसआ हमनो हायो फोरमायनाय बादिब्ला दावराव थैनांनाय अफजल हुसेन बरभुइया मुंनि सासे डकाइत आरो बिनिनो लोगो सानैखौबो काछार पुलिसआ सिलचरनिफ्राय उन उन होसोबोदोंमोन बै डकाइतफोरा हाइलाकान्दी सोहोरनि गेजेरावनो थानाय कालीबारि जानानै खारनो नागिरनाय समावनो डकाइतफोरनि गारिया ट्राफिकनि थाखाय बन्द जानानै होयो बै समावनो होसोबोखाबाय थानाय पुलिसफोरा बिसोरखौ हमनो नाजानायावनो सानैबो खारनो नागिरनानै पुलिसनि फारसे गुलि गावनायाव पुलिस बिफानजों गावलायनाय जाथाय जायो बै जाथायावनो अफजल हुसेन बरभुइया मुंनि सासे डकाइतआ जायगायावनो जिउ गोमायो आरो सासेखौ पुलिस बिफाना हमनो हायो मख'नो गोनांदि पुलिसनि गुलियाव थैनांनाय अफजल हुसेन बरभुइया ओनसोलाव गोबां आयेन बेरेखा खामानिफोराव लोब्बा दंमोन लोगोसे पुलिस बिफानाबो गोबाव समनिफ्रायनो नागिरबायबो दङमोन मख'नो गोनांदि दिनैनि बे एनकाउन्टारावनो हमजानाय सासे डकाइतनि मुंखौ पुलिस बिफाना खायसे नेमखान्थिनि थाखाय फोसावथ'नाय जायाखै रायजोआव फिन खेबसेबाव ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों ड्राग्सनि हेंथायै आसाम पुलिस बिफानाबो सम सम गोख्रों सिग्रोमनाया सोलिगासिनो अब्लाबो रायजोआव दाबो ड्राग्सनि फालांगि खालामनाया जोबनानै थाङाखै बे बाराव धिं पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै गोख्रोङै सिग्रोमदों धिं पुलिसनि बे गोख्रों सिग्रोमनायाव सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हायो धिं पुलिसआ धिंनि भकत मुंनि गामियाव संदाननानै दिपज्योति नाथ मुंनि सासे लाइमोनखौ हमनायजों लोगोसे गं 23 ड्राग्सजों बुंफबनाय कन्टेनारफोरखौबो बोखांनो हायो ड्राग्स फालांगिरि दिपज्योति नाथखौ जोबथेसालियाव दोनहरनायजों लोगोसे गोबांथार मिथिनो थाखाय सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै मिथिनाय जादों सासे सिखावआ गंसे मन्दिरनिफ्राय गासैबो बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनानै लांजोबो
बे जाथाया कसुगावनि महामाया मन्दिराव जादों। सिखाव होननानै बुंबोला जेब्लाबो गाज्रि आखु होननानै मिथियो, नाथाय थांनाय सनिबार खालिनि हरनि समाव कसुगावनि महामाया मन्दिराव सासे गुन गोनां गियानि सिखाव हाबो। बै सिखावनि गासैबो आखुथायफोरानो मन्दिरनि सिङाव थानाय CCTV केमेरायाव सेबखांजाजोबो। बै सिखावा खावनायनि सिगांनो मन्दिराव खुलुमग्रोयो, खुलुमखांनानै गासैबो मन्दिरनि बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौनो लानानै थांजोबो। बै सिखावा गाज्रि खामानि मावनायनि सिगांबो इसोरखौ सिबिनो बावाखै। फोरमायनाय बादिब्ला सिखावा मन्दिरनिफ्राय 10 लाख रांनिबो बारा मुवा बेसादफोरखौ लानानै थांजोबो। दा बै जाथायनि सायाव पुलिस बिफाना संदानगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। 17थि बिसान IPLनि जोबथि मेचआ मैया 26 मे खालारखालि चेन्नाइनि MA चिदम्बरम स्टेडियामाव जानानै थाङो। जोबथि बै मेचआ सानराइजार्स हायद्राबाद आरो कलकाता नाइट राइडार्सनि गेजेराव जालाङो। बै जोबथि मेचआव हायद्राबादआ गिबि बेट हमग्रोनानै 18.3 अभाराव गासैबो उइकेट हगार हरनानै 113 रानल' खालामनो हायो, जायखौ होसोनानै कलकाता नाइट राइडार्सआ 10.3 अभारावनो सानैल' उइकेट खोमानानै 114 रान बानायनानै 17थि बिसान IPLखौ देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि कलकाता नाइट राइडार्सआ खेबथाम IPLनि ट्रफिखौ देरहानो हाबाय, फारियै 2012, 2014 आरो 2024 इं मायथाइनि IPL। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।